Hello guys, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो। नै दा दिनै अखा बोथोरना अखा हागासिनो आं दा फिथा हमनाय खालामनो नागिरदों आरोना हमनाय फिथा जानो नागिरदों। नै दाला लाबाय, सान्द्रि लाबाय, ओमफ्राय फिथा लाबाय, दै लाबाय, हमनाय फिथा खालामगोन आरोना अखा हादोंना अखा हानायाव मा खालामगोन मा मागोन हमनाय फिथाखौनो जानोसै ना बानायनो नागिरबाय आं। ओइ सैमाखौ सिखारि खालामांदो ओइ साला बुरपक आंखौ बिदि खालामबाय ना बिराद दुस्त इयो दे बोरमाथो जाम्बाथार दङ जानु एन्जरा होआखै बुरनो हो इयो एन्जर दं नै आंखौसो मा मोनखांफैबाय थादों बिरादथार आंजो बोरैबाथार खालामथारो बुरद ओइ नै नुवाखै आंखौसो आं गावखौ नायनो फैदों माबा आंखौसो माबा दे हानर भाया गोराथारबा आहा बन लांनो फैदों नै आंखौ नुना माबायदि दावराव जादों नायलाय नै ओमफ्राय ओइनैबो बिराद दुस्त जाजोबदों इसोरो मानसि नुबानो गाबो डेन्जारसो नै दाउ फैलायबाय मोनजाबाय थायो सोरबा नै लोगोफोर रेडि जाबाय फिथायाबो ओमफ्राय आङो मेथाइ गुरदोसो एवगोन नालाय मेथाइ गुर ओमफ्राय नै नालेंखरमोन आरो एसे दंमोन बेखौ होबाय ओमफ्राय नै बे पेपाजों आं सावफेराखै आरोना नायनाबो लाफेराखै ओमफ्राय माबायदि जायोना जाया नायनोसै ओमफ्राय नै देंगाखौ रेडि खालामबाय ओमफ्राय नै आं दासो अराव बहायदों माने अरदाबावनो एवनोसै गेसखौ बाहायबाय थाला अराव गोजांखादोंबो नालाय अरबो सायहोलांखानोसै ओमफ्राय दैयाव एसे लथं पथं जादोंहाय ओंखायनो आं बे जिखौ खाना लादों ओमफ्रायसो गोरा जादों ओमफ्राय दा दै दुंबाथाय होनोसै आरो ओइ फाइनालि लोगोफोर होजेननोसै आरो दे आं दैया जाबाय आयौ बाबा होजेनबाय दै नायनोसै आरोना नायनोसै बानायनायनोसै जायोना जाया लोगोफोर जामारदो जादोब्रा आं हास्लाबदियानोबा गिलाबायबायसो नै ओमफ्राय इयाव जेबो खोबनो हायाखै आरो ना इनि जखा बुस्थु गैया इदिनो होबाय आङो जामारदो जानाय नङा सानदोंमोन आं दे जानाय नायनोसै जानाय नायलाय To you, homnai Pita. Happy birthday to you, homnai Pita. Iya deh, birthday lah. Happy birthday to you. Gudung dah. Gudung besar sana tuh nengke. Gudung hang. Ada itu perut sangat. Hôm nay Pita sẽ làm cái bàn này với má lại. Đấy này cái lỗ cầm gì ra vậy vậy? Đây là cái phần bề bên ra vậy. Ayo, phao lại là ngờ. Oh.
very nice नै बिराद मोजां जाखादों ओमफ्राय इयावसो होयो नालाय आं बोरै खालामगोन सानदोंमोन खुरैफोरजों बानायजाग्रा आं दा बानायबाय थानोसै लोगोफोर नै जाबाय आंना फिथाया जायै खिनिल' थाबाय आरोना खैथा थागोन 7ताल' थाबाय गोथाव मोननानै जाबाय थानानै नै दा जानोसै आरो सादो दा लाल साहा लाबाय थाइसे खावसे जानोसै गोथावनो जाना जाफैदों बरिया गोथाव जाखायो मेथाइ गुरजों बांसिन गोथाव जायो खोमा ना नालेंखरबो होदोना नालेंखरबो होबाय नालाय गोथावसो जादों गोथाव जाखादों जाया आङो नोंसा बिमाया दासो ओंखाम जाना फैदोंमोन फिथा जानो गोनाङावनो ओंखाम फिथा जाना फैयो सोरबा ओमफ्राय नोंहा फिथा जानो गोनाङाव ओंखाम जाना फैयो आं ओंखाम उखैबाय मा होनो ओंखामखौ एसेल' जादोंमोन आङो बा भिडिअ बानायग्रा हिन्जावफोरानोलाय हायथु जाथार उनथिंनायलाय सिगांथिं नायलायगासिनो नैनो ओंखाम जाग्राया हेल' लोगोफोर ओंखाम जाना फैबाय आं दानिसो खोमसिदा नैलाय पेनलानो बोरै नुखादों दा जानो सोमोनो सालाय मोनसे लाबोथां खामानि फिसा लाबोजा होमबालाय सोम साहाखौ गंनै लाना फैनो सासेयाबो सोमोनो ओइ दादा नों गोदां नागिरबो दं नै हामा दै दांनो हामा हामा इदि खालामनो दोनलाय लांखायो नालाय मा बाबा होनलाय आयाव होथेदो बाबा होनो बाबा हमनो saya nada lengda kata ini kamu berubah ini gudung nama sudah baik mah esor masih ada deh ya 당근은 말라 좀 잠깐만 좀 날아봐 당근은 라이드 와이네 당근 아유 타고 나면 바이바이 너 응 바이바이 머스터드래 này nào lại hello ba bu đón nó lại ô béo đón hình ta tua rồi ta già đến nơi hình pita pita na pita già vậy na có được không na